बावैसो गुवाहाटी खानापारायाव जोबोद गाज्रि कार एक्सिडेन्ट जानानै सानै मानसिनि जिउ खहा जाबाय। सासेया गुबुन हारिमोन आरो सासेया बर'मोन, कनामिका नार्जारी, 19 बोसोर बैसोनि। जोबोद दुखुनांथावना। दा बे जाथाया माबायदि जानानै थांखो बेनि मोजाङै नोंथांमोना आपडेट होनो गोसो जादों। गोबाङानो मोनथिबाय आरो गोबाङानो मोनथियाखै, नङा होमबा? मिथियैफ्रा मिथिनानै लादो माबायदि बे एक्सिडेन्टआ जादोंमोन। बेयाव बुंनाय बायदिब्ला, बेयाव खोन्थानाय बायदिब्ला जोंहा बे फुट अभार ब्रिज गैया होमबा? जोबोद कारा जोबोद स्पिडाव दंमोन, जोबोद माने अभार स्पिडाव दंमोन। अभार स्पिडाव थांनायखायनो बे माने फुट अभार ब्रिजआव सौदावनानै गारिया बेयावनो एक्सिडेन्ट जादों होननानै बुंदों। दा नोंथांमोननो फोरमायबाय। बेबायदिनो बे जाथाया जोबोद दुखुनांथावना। जोंनिनो बेबायदि माने मोजां मोजां मानसिफोरा बेबादि एक्सिडेन्ट जानानै थैबाय थायोब्ला जोंहा बर' हारियाव जोबोद सुख'हायै खहा जायो। बे समाव दा फुट अभार ब्रिज होननानै बुङोब्ला गोबाङानो मोनथिनाय नङा। बेयो जादों जोंनि मानसिफोर थाबायग्रा। बै मानसिफोर थाबायग्रा माने मानसिफोर थाबायग्रा बेयाव सौग्रावनानै बे कारा थक्कर जानानै ओरैबादि एक्सिडेन्ट जादों, ओरैबादि गारिया अबस्था गैयै गेब्लेजोबदों, बायफ्लेजोबखादों आरोना। सावगारियाव नुनाय बायदि, नोंथांमोननो आं सावगारिखौ देखायगोन। ओरैबायदि गेब्लेजोबदों। बेबायदियाव मानसिनि जिउआ बोरै आथिं आखाइ बायनानैल' थागोन। जोबोद दुखुनांथावना। जोंनि बेबायदिनो मोजां मोजां लाइमोन गथ'फोरा बेबायदि खहा जानायखौ जों नुबोगासिनो। सिगांनि समफोरावबो बेबायदिनो रंजानाय बोथोराव बेसेबां माने रंजानाय बोथोर, गोजोननाय बोथोर, बेबायदि बोथोराव दिनै बर'नि सासे मोजां इडुकेटेड बेबायदि मोजां मानसिया जिउ खहा जानाया जोंनि बर' समाजनि, बर' हारिनि सुख'हायै खहा जादों होननानै आं सानो, जाबाय होननानै आं सानो। बिनिखायनो ओरैबायदि जादों बे जाथाया, सासेया गुबुन हारिमोन, दिपात दे ना मा बुंदों, आरो सासेया बर'मोन। बिनि गेजेराव बिसोरनि गेजेरावबा मा सोमोन्दो दंमोन बेखौ मिथिया। एक्सिडेन्ट जानानै सोरजोंबा बुथार जाखोमानानै, सोरजोंबा दोनखुमा जाखोमानानै बेबायदि जोंनि मोजां मोजां मानसिफोरा जुदि गोमालाङोबा, जोंनि मोजां मोजां मानसिफोरा जुदि मोजां मोजां हिन्जावसाफोरखौ एकदम ब्लेडफोरबायदि गोबौ गोबौ मेलेमनि हिन्जावसा गथ'फोरखौ, लाइमोन हिन्जावसा गथ'फोरखौ गुबुन हारियाबो लांखारोब्ला जोंनाव मा थाबावगोन? जोंनि बर' हारियाव मा थाबावगोन? फारसेनिफ्राय जेसेबां मोजां मोजां हिन्जावसाफोर दङ, सिगांनि समफोरावबो बेबायदिनो सोरबा सोरबा डक्टर हिनजाव, सोरबा सोरबा बायदि बायदि मोजां मोजां फरायनाय हिन्जावसा गथ'फोरा बिदिनो बायदि बायदि माने मालायनि खैसाराव जिउ फोजोबलांबाय, जिउ जोबलांबाय। दिनैबो नायदो नै गुवाहाटि खानापारायाव इसिबां मोजां फरायनाय, इसिबां मोजां इडुकेटेड सासे लाइमोन, मा मावोमोन बेखौ मिथिया। दा बे मानसिनि जिउआ दिनै एक्सिडेन्टआव जिउ जोबनानै थांबाय। बे जोंनि थाखाय जोबोद खहा, सुफुंख' हायै खहा। आरो गुबुन हारिफोरा जोंनि जानला मोनला बेबायदि एकदम गादा गुदा हिनजावफोरखौ माने लाङा, माने बुरखाया, माने हाबा खालामा। ओरैबायदि मोजां मोजां माने थाखा फैसा गोनां, ओमफ्राय मेलेमथिंबो मोजां, थाखा फैसाथिंबो मोजां, माने फारफ्रोमथिंबो माने आखा फाखा हिनजावफोरखौसो गुबुन हारिफोरा माने एकदम सिला साबनाय बायदि लाङो, सिला साबनाय बायदि माने लांगासिनो दं बुरखायनानै। आरो फारसेथिंबो माने मोजां मोजां मानसिफोरानो माने बेबायदि गुबुननि खैसाराव, सुथुरनि खैसाराव जिउ जोबगासिनो दं, एक्सिडेन्ट जानानैबो थैगासिनो दं।
सानै साननानै जोबोद दुखु मोनदों गोसोआव। बे आंगो गावनि माने गोसोनि दुखुखौ नोंथांमोननि सेराव फोरमायबाय। जोबोद दुखुनांथावना लोगोफोर। हाय बिदिबा जोबनायाव आङो बेखौसो बुंगोन, जोबनायाव जाहाथे बे कनामिका नार्जारिनि जिथुनाखि जिउ आत्माया सोरगोआव आलो गोजोन जायगा मोनथों, आं बेखौ जोबनायाव आर'ज गाबनाय थाबाय लोगोफोर। नोंथांमोनाबो आर'ज गाबदो जाहाथे, आरो जोंनि आरो आफा बोराइ बाथौनि इसोरनि सेराव आर'ज गाबदों जाहाथे आरो बेबायदि माने गाज्रि थाक्कार एक्सिडेन्ट जानानै जोंनि बर' मानसिनि, बर' सुबुंनि जाहाथे फिन खनसे आरो जिउ खहा जाया, आं बेखौ आर'ज गाबबाय लोगोफोर। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोमोन लोगोफोर। आङो गोसोनि खोथाखौ नोंथांमोननि सेराव फोरमायबाय। जै बर' हारिनि जै।